लोगोफोर, नोंथांमोना थारैनो बे फुटेजखौ नुखाबाय। हाग्रामा महिलारि बिथाङा मा बुंदों बेखौ नोंथांमोना नुखाबाय जानांगौ। आंनि भिउवार्स नोंथांमोना खायसे खायसे नुवाखैबो जानो हागौ। बेनिखायनो नोंथांमोना हाग्रामा महिलारि बिथाङा मा बाथ्रा बुंदों बेखौ नोंथांमोना खोनासंना लानाया मोजां। नोंथांमोना पलिटिकेलि सोरखौ मोजां मोनो, गाज्रि मोनो, बे जाबाय नोंथांमोननि आखायाव। नोंथांमोनाथ' कमेन्टसआवबो लिरो नोंथाङा इउपिपिएलनि, बिपिएफनि बेबायदि। नाथाय बेबादि जों नङा, बेबादि माने जों इउटुबारफोरा नङा। बुंनो थाङोबा सोरबा थानोबो हागौ साफा सानै। नाथाय बिथाङा जायफोर बाथ्रा बुंदों, बिनि जाय पजिटिभनेस, जेराव जेराव कनस्ट्राकटिभ बाथ्रा बुंदों बिथाङा, बै बाथ्राफोरा जोंनि बर' हारिनि थाखाय इम्परटेन्ट। बिथाङा मोननैसो जोबोर मोजां बाथ्रा बुंदों, बेखौ नोंथांमोना खोनासंना लानाया मोजां आरो बे रियेल। आरो जोङो माब्लाबाबो खनसेनो बबेबा दावहाखौ देरहानो हाया, बे बाथ्रायानो बिथांनि बुंनायनिफ्राय ओंखारदों। बेनिखायनो लोगोफोर, नोंथांमोनखौ आं बुंगोन, बिथाङा जायफोर बाथ्रा बुंदों, पलिटिकेल बाथ्राखौथ' नोंथांमोना जाबायदि सानो नोंथांमोना सानदों, नाथाय बिथाङा जायफोर मोजां मोजां बाथ्रा बुंदों, बेखिनिखौसो जों साफ्रोम मानसियाबो गोसोआव लानाया मोजां। आरो बै बाथ्राफोरा नोंथांनि लाइफ दानायावबो माखासे हेफाजाब होगोन। जुदि नोंथाङा लाइफ दानायावबो माखासे बिथिंखौ जुदि बेजों कम्पेयार खालामबा नोंथाङा माखासे हेल्पफुल मोनगोन। आरो बिथाङा हारिनि थाखाय जाय बाथ्राखौ बुंदों, बड'लेण्ड बिग्रायनायनि सायाव जाय बाथ्राखौ बुंदों बिथाङा, बै बाथ्राया खिन्थु साननो गोनां आरो रियेलिटि दं बेवहाय माखासे। बेनिखायनो नोंथांमोना बिथाङा मा बुंदों बेखौ खोनासंना लानाया मोजां। न' डाउट नोंथांमोना बिथांनि लेक्सारखौ खोनाखाबाय, थेवब्लाबो नोंथांमोना बेखौ खोनासंनानै लाबोनाया मोजां जागोन, मानोना बिथांनि बुंनाया माखासे बाथ्राया बहुद बहुद इम्परटेन्ट। जोंनि बर' हारिया जुदि माबा मोनसे जुदि हासिल खालामनो गोनांबा जों गावजों गाव जायो, न' डाउट, नांलाय खमलाय, बिदा फंबाय नांलाय खमलाया जायो, दान्थे बिदान्थेया जायो, पलिटिकेलि जों डाइभार्ट जानो नागिरो। नाथाय थेवब्लाबो बै लिडारफोरानो माब्लाबा माब्लाबा मोजां मोजां बाथ्रा बुङो लोगोफोर, आरो बै मोजां मोजां बाथ्राफोरानो जाबाय आसलि रियेलिटि। माब्लाबा पलिटिकेल बाथ्रा बुंनो गारनानै बिथांमोना आसलि बाथ्राखौनो बुंलांजोबो, जाय बाथ्राखौ बिथांमोना उन्दैनिफ्रायनो मिथिगौ, फार्स्टनिफ्रायनो मिथिगौ। नाथाय बै बाथ्राखौ बिसोरो पलिटिकेल पार्पसनि थाखाय दोनखुमायो आरो सम सम। आरो बे बाथ्रानिनो मोननैसो बाथ्राखौ बिथाङा बुंदों। जोंनि बड'लेण्ड बिग्रायनाया मा सिस्टेमाव फैदों दिनैसिम, मानो बेबायदि माखासे सुक्ति खालामनो गोनां जादों आरो खालामाबा मा जागौमोन, बेनि माखासे बाथ्राखौ बिथाङा रिफिखांहोदों। स' नोंथांमोना खोनासंना लायोबा थारैनो माखासे बाथ्राखौ बुजिगोन। स' बांद्राय गोबाव खालामालासिनो नोंथांमोना क्लिपखौ होबाय, नोंथांमोना खोनाखादों, थेवब्लाबो नोंथांमोना खनसेबाव खोनाबाव, खोनासंबाव आरो खोनासंनानै माबा मोनसे आइडिया लाबानो जाबाय जे नों माबायदि खामानि मावनांगोन जों लाइफआव, हारिनि थाखायनो जा गावनि थाखायनो जा। बिदिब्ला नोंथांमोना खोनासंदो। एबसु आरो भलन्टियार फर्सनि दैदेननायाव जोंनो आलादा रायजो नांगौ। जोंना उद्देश्यआ सेपारेट स्टेटमोन। जोंखौ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआनो फोरोंलांखादों बा जोंनि एबसुनि गासै दैदेनगिरिफ्रा, सिगांनि दैदेनगिरिफ्रा जोंखौ बुंखादों बा फोरोंलांदों बा सोमलादा सोमला बसुमतारीनिफ्राय आरम्भ खालामनानै, गारला बसुमतारीनिफ्राय आरम्भ खालामनानै, बिनेश्वर ब्रह्म बिथांनिफ्राय आरम्भ खालामनानै, सिलागां बसुमतारी बिथांमोननिफ्राय आरम्भ खालामनानै जेसेबां बर'नि दैदेनगिरिफोर दङ, जोंनि दैदेनगिरिफोर बिथांमोना जोंखौ फोरोंनानै गालांखादों। जोङो डाइरेक्ट आलादा रायजो मोननांगौआ गोब्राब, सम्भब नङा। जोङो मोनसेनि उनाव मोनसे, मोनसेनि उनाव मोनसेसो जोंनि आलादा रायजोआ मोनसे समाव जाफुंहैनो हागौ होननानै जोंखौ फोरोंदोंलै। आरो जोंबो हानायमानि बै आन्दलन जानाय समाव जोंबो बुजिनो मोनदोंमोन, दिनै बर'फ्रा खेबसेयावनो आलादा रायजो मोननांगौआ सम्भब जानाय नङा, जोङो जोबस्रांलांजोबनोसो हागौ। ओंखायनो जों जिरायथ' जिरायथ' खामानिखौ मावलांनो रोंनांगोन, दैदेनलांनो रोंनांगोन रायजोफोरखौ होननानै जोंखौ फोरोंलांदों। बे हिसाबैनो जोङो दफा दफा सुक्ति खालामबोदों आरो बेजों जोङो एसे जौगाबोदों। नङाबा नोङो 100 यार्स, 50 बोसोर, 100 यार्स जुदि कन्टिनिउ बर'आ जुदि आन्दलन खालामनांगौमोनब्ला लेखायावबो सेस जागौमोन, लेखाफोरावबो सेस जालांजोबगौमोन, खेथि बाथियावबो सेस जालांजोबगौमोन, फारफ्रोमनिफ्रायबो बर'आ ओरैबायदि गाहायाव थाहैखागौमोन, सेस जालांगौमोन। जोबथानायाव रायजो मोनबाबो, दहाय आब' प्रमिला जेरै बुंदों, जोबथानायाव रायजो मोनब्लाबो खुंग्रायानो थाहैनाय नङालै, बेबादि परिबेस फैगौमोन। ओंखायनो जोङो थाथ' थाथ' जोङो आन्दलनखौ खालामबोदों आरो सुक्तिखौ खालामबोदों। आलादा रायजोखौ। खौ जोङो खेबसेयावनो मोनखानाय नङा होननानै जोंनि दैदेनगिरिफ्रा जोंखौ फोरोंबोखादोंमोन। बे हिसाबै जों खामानि मावबोदों आरो बेवहाय जोङो जयैनो गासिबो जाथि जनगस्थिखौ लानानै आन्दलनखौ जों खालामबोदों। जोंनि बर'नि आन्दलनाव खालि बर'ल' नङा, गुबुन जाथिफ्राबो हेफाजाब होआखै होनबा जोंखौ थानाय जानाय नङा होमबा, माबा स्टिक रोगानाय बा माबा मोनसे बाजार खालामहैनाय बा माबा मोनसे खबर हैनाय, बेफोराव जुदा जाथिफ्राबो जोंखौ हेफाजाब होआखै होनबा? होदों, बहुदानो होदों, गासिबो जाथियानो हेफाजाब होदों। नंगौ, गोबां मुंख्लं जालांबाय, गोबां मुंख्लं जालांबाय, जों बावनो हाया। बिथांमोननि सोलेरा अरायबो गोजौआव सोरगोआव अरायबो गोजोनै सान्थि थानो हाथों, जों बेखौनो आर'ज गाबबाय थायो। आरो जोंहा टटेल मार्टियार्स मुंख्लंफोरखौ लानानै सुक्ति दिनखालि मोनसे जोङो बेखौ बिबार बावो 10 फेब्रुवारियाव, बोसोरफ्रामबो 10 फेब्रुवारियाव जोङो गासै मुंख्लंफोरखौ लानानै मोनसे बिबार बावनाय हाबाफारि जों लायो। बेयो जाहैबाय बै क'क्राझारनि देबरगाव बड'लेण्ड मार्टियार्स सिमिट्रि। बेहाय गासिबो जेसेबां मुंख्लं जानाय 1987 निफ्राय 2003 10 फेब्रुवारिसिम जेसेबां मुंख्लं जादों बिसोरनि नामा बेहाय रोखा रोखा दङ आरो बेयो अरायबो थालांगोन। बेयो जोंनि जारिमिनारि जानानै थालांबाय। दा जेखिजाया जोङो सुक्ति खालामबाय। सुक्ति खालामखांनायनि उनावनो जोङो मुंख्लंफोरखौ माबायदि सनमान होनांगौ बेखौ जोङो थोजासे जुदिও जोङो सनमान होनाय बा हेफाजाब होनो हायाखै, एसेबाबो जोङो होबोदों। बिटिसि निफ्राय जोङो नंगौ बेजों जेबो जाया, बे थाखाजों जेबो जाया, जोंबो मिथिगौ। सुक्तिनि उनावनो जोङो मुंख्लंफोरनो ओरैनो बिटिसि निफ्राय जोङो 2 लाख खरि होग्रोदों आरो जोङो हानायमानि सासे सानैबाबो मुंख्लंफोरनि न'खरनि सोरबा मोजां माबा दंब्ला, लेखा गोरों दंब्ला बा सोरबा 4th grade 3rd grade मावनो हानाय सोरबा न'खरनि मानसिफोर दंबा बेफोरखौबो आं होबोदों। गासिखौबो होजोबनो हायाखै, नंगौ आं बुंगोन गासिखौबो होजोबनो हायाखै, खिन्थु जोङो बहुदखौनो साख्रि होबोदों आरो होबावगोन। आरो नैबे 5 लाख थाखा मुंख्लंफोरनि नामाव 5 लाख थाखा जागायबायमोन, 200 बेसेबांबा जनखौ जों होबायमोनानो आरो बाखिया फैगासिनो दंमोन। खिन्थु नैबे दिनैनि बे सरकारा बे फैसाखौ लाबोनानै बे मुंख्लंफोरनि बे 5 लाख खरि मोनबावनांगौखौ होआखै दाबो। बेयो जाहैबाय जेब्लानाखि बिजेपि सरकार दंमोन, सर्बानन्द सन'वाला आसामनि चिफ मिनिस्टारमोन। सर्बानन्द सन'वाला जेब्लानाखि आसाम आन्दलनाव जेसेबां मुंख्लं जादों बिथांमोननि परियालनो 5 लाख 5 लाख थाखा एनाउन्स खालामदों होनायनि थाखाय। 5 लाख खरि आसाम आन्दलनाव थैनाय जेसेबां, सोरबा बर'बो थैदोंबो जानांगौ आसाम आन्दलनाव, आसुनि आन्दलनाव, सोरबा मुस्लिमबो थैदों, सोरबा नेपालिबो थैदों, सोरबा राजबंसिबो थैदों, बेफोरबायदि आरोखि। जेसेबां आसामनि आन्दलनाव, आसुनि आन्दलनाव जेसेबां मुंख्लं जादों बिथांमोननो 5 लाख 5 लाख थाखा न'खरनि परियालफोरनो होनाय जागोन होननानै जेब्ला एनाउन्स खालामो, बे समाव आङो जों जिहेथु सरकाराव दंखायोमोन, ओंखायनो जोंबो बुंदों, आं बुंदों बिथां चिफ मिनिस्टार सर्बानन्द सन'वाल बिथांखौ बुंदों, अखल आसाम आन्दलনৰ শ্বহীদসকলক 5 লাখ টাকা কৰি দিলে নহ'ব ছাৰ, আপুনি আমাৰ বড়ো আন্দোলনত যিমান মানুহ মৰিছে 1987ৰ পৰা 2003 10 ফেব্ৰুৱাৰীলৈকে যিসকল শ্বহীদ হৈছে বড়ো আন্দোলনত, অকল আসাম আন্দোলন নহয় বড়ো আন্দোলনকো আপুনি দিব লাগিব বুলি बेबायदि होनना बुंदों। बेवहाय बे मोननाय फैसा आरोखि 5 लाख, थारमाने बियो मा होननाय जादों, रेकगनाइज मोनदों। जोङो आगोलाव बिटिसिआल' बड'लेण्ड बाखियाल' बिसोरखौ जोंनि बर' आन्दलनाव शहीद जानाय होननानै जोङो रेकगनाइज जादोंमोन। जेब्ला आसाम गभर्नमेन्टआ बेखौ 5 लाख खरि होसिगोन, बर' आन्दलनाव थैनाय मुंख्लंफोरखौबो होननानै जेब्ला घोषणा खालामो, जेब्ला मोनो, थारमाने बियो बिसोर नंमारगौ बर' आन्दलनाव थैनाय शहीद, बिसोर हिर', सासे हिर' हिसाबै रिकगनाइज मोननाय जाबाय आरोखि। बुजिदों खोथाखौ? फैसाया गिदिर खोथा नङा। स्टेट गभर्नमेन्टआबो आसाम सरकाराबो दिनै बड'लेण्ड मुभमेन्टआव थैनाय बे मुंख्लंफोरखौ नंगौ बिसोरो हिर', सासे बड'लेण्ड आन्दलननि सासे हिर' होननानै सिक्रिथि होनाय जाबाय आरोखि। फैसाया 10,000बो जानो हागौ, 5,000बो जानो हागौ, फैसाजों खोथा गैया। रिकगनाइज मोनबाय आसामाव जोंनि बड'लेण्ड मुभमेन्टआव थैनाय जेसेबां रुंसारि जालांनाय जेसेबां मुंख्लंफोर दं, बे रिकगनाइज। अखल बिटिसिल' नंला बियो, मिथिबाय? थाखाया गिदिर खोथा नङा। बे नंगौ 5 लाख थाखाखौ जों होजेनबायमोन, सरकाराथ' जोंना बायबाय जेनेबा, खिन्थु बे फैसाया दाबो स्टेट गभर्नमेन्टआव दं, लानानै फैनांगौ। बेखौ लाना फैना होनायाव मा दं बेहालाय? माने होनायाव गैया, बियो गाव मोनजायोब्लासो लाना फैगौमोन। बियो मानसियानो बिदिसोखा नालाय। बे फैसाखौ लाना फैनांगौ, मोनाखै होनना बुंदों सोरबा सोरबा, मोनाखै दा 5 लाखखौ सोरबा सोरबा। आसाम बियो जेसेबां मुंख्लं जादों बड'लेण्ड मुभमेन्टआव, बेयो हा सरा बबेबा क'क्राझार बिनि खोथा नङा। माखासेया मोनखाबाय, 200 बेसेबांबा जनखौ जोङो फार्स्ट बेस हिसाबै लाबोनो हादों, आरो दंबावो, बेखौ लाबोना होफैनांगौ। बियो जों सरकार बानायना लागोन, बहुद खामानि दङ, मिथिबाय? जेब्लानाखि आसाम गभर्नमेन्टआ आसाम आन्दलननि शहीदखौ जेब्लानाखि गभर्नमेन्ट अफ इण्डियानिफ्राय रिकगनाइज मोनगोन, जोंबो एखे गभर्नमेन्ट अफ इण्डियानिफ्राय रिकगनाइज मोनफागोन। हयथ' होनोबो हागौ, खुनु थिग गैया। आसाम आन्दलनाव शहीद जानाय जेसेबां शहीद दङ, बिसोरखौ गभर्नमेन्ट अफ इण्डिया सिक्रिथि होयो, बिथांमोननि माने मा होनो सेक्रिफाइसखौ सिखार खालामो। जेब्लानाखि सिखार खालामनाय गभर्नमेन्ट अफ इण्डियाबो माबा मोनसे बिसोरनि नामाव प्रजेक्ट होगोन, अब्ला जोंबो बर'फ्रा मोनफागोन बर' आन्दलनाव जानाया। दा बेफोरसो। दा जेखि जाया जोङो बेखौ हाग'दों। गभर्नमेन्ट अफ आसामा दिनै बेखौ सिक्रिथि होनो बायद' जादों बड'लेण्ड मुभमेन्टआव थैनाय गासै शहीदफोरखौ। बेखौ जोङो बिराद मोजां खामानि मावबोनो हादों। दा बेफोरो दा जेखि जाया मुंख्लंफोरखौ लानानै जोंहा मोनसे आर'ज गाबनाय एबा बिबार बावनाय हाबाफारि दंखायो। बियो 10 फेब्रुवारियाव इन जेनेरेल जायो। सोरबा हयथ' साननो हागौ दिनै 11 जननियाव हाग्रामायाबो फैलायबाय, जोंनाथ' 11 जनाव नाम गैया, उमुख दिनाव थैनायसोमोन। बेफोर डिफारेन्सखौ लानो नाङा, बेफोरखौ साननो नाङा। जों बयखौबो समानै सनमान होदों आरो होलांगोन, बयखौबो समानै सनमान होबोखादों आरो होलांगोनबो। जोङो गासिखौबो बड'फाखौ जेरै सनमान होदों, सोरबा सासे मुंख्लंखौबो एखे सनमान होदों। सोरबा सिलागाम बसुमतारीखौ जेरै जों सनमान होदों, सोरबा गुबुन मुंख्लंखौबो जोङो एखे सनमान होदों। दिनै साहित्य सभानि प्रेसिडेन्ट बिनेश्वर ब्रह्म बिथांखौ जों जेरै सनमान होदों, एखे गुबुन मुंख्लंखौबो जों एखे सनमान होगोन आरो होलांबाय थागोन। फैगौ 10 फेब्रुवारियाव आरो जाबावसैलाय, बोसोरफ्रामबो जाखायो बे। ओंखायनो साननो नाङा, जुदा मुंख्लंनि गार्जेनफ्रा साननो नाङा जोंखौ खबर लायाखिसै बा लायाखिसै, जेखि जाया बेयो जोंनि बर'नि जारिमिनाव मोनसे माने थैनो रोङै मोनसे माबा जानानै थालांगोन। बेखौ खुनु जेनेरेसना बावनो हाया, जाहाथे बेनि थाखाय जों सिमेट्रि बानायखादों।